बेफोरलाय आरो जाखायो सेंग्रा सिख्ला बैसोआव बेफोरखौ सानबाय दाथासै। नङा आयं, मानोबा नायफैदो सेंग्रानि खोथायाथ' बादानो। बै रियानि खोथा बाथ्राफ्रासो दिनै आंनि गोसोआ सौदुबाय थादों। थारैनो बे रियाना आंखौ जोबोर मोजां मोनो आरो बियो जोबोर मोजां सेंग्रा। आरो आं सानो बै नायनो फैनाय सेंग्राजों थांस्लायस्लाय रियानजों थाङोब्ला रियाना आंखौ बांसिन गोजोन होगोन आरो आं बेजों बांसिन सुख सान्ति थानो मोनगोन। आयं, बे खोथाखौ आरो आबैनो खोन्थानानै हो। आबैया रागा जोंखागोन बेखौ आं मिथिगौ। बे रागा जोंब्लाबो जिब्लाबो आं बै सेंग्राजों हाबा जाया। बुंनानै हो जे बे रियान होननाय सेंग्राखौसो बिजों बे हाबा जागोन होननानै। बे जेखियानो जेखि बुङा मानो बे आंखौ हरगोनल'सो, नाथाय हरनानै सान्तिखौ सोर लागोन? आंसो। जुदि आं बेजों थाना सान्तिखौनो मोनाब्ला बे हरनायनि मा मुलाम्फा? आबैया संसार जाया, आंसो जागोन। बेनिखायनो आङो आंनि फसायनाय आरो आंनि गोसो गोरोबनायजोंसो आं हाबा जागोन। खोन्थाना हो आबैनो। जेबो नङा दे आबौ बाम्बुला, जेबो नङा। जोंनि फिसौजोआ ओरैनोब्लाबो सना रुफायाव बारा इन्टारेस्टआनो गैखाया बियो। जानो मानोबा बिदि बे आबै दैजिया मालाय सिख्लाफोर बायदि सना रुफा एसेबो इन्टारेस्ट गैथारा बियो। सोरबा सोरबाथ' सिख्लाफ्रा सना रुफा मोनाब्लानो हाबा जाबावा। जोंना आबै दैजिया जाम्बिना जाम्बि। उन्दैनिफ्रायनो 10 थाखा 20 थाखानि बे खेराखौ गानबोनानैनो बुरै बोलायहांबाय। नै हाबायानो जानो सम जाफैलायबाय, होमबाबो दिनैसिम सनाखौनो बिनो रोंथारासै बे गथ'आ। दे आबौ, जोंनिफ्रायथ' बेबायदि होथारनांगौ जोंनि फिसौजोनो होननानै जों बुङा। नोंसोरनि गोसो, नोंसोरो जेरैबायदि होयो जेरैबायदि खालामो गासिबो नोंसोरनि, जोंहा जेबो बुंनांगौ गैया आबौ। मा होनदों आबौ? ए औ दङ न'आवनो दङ। जानो मा खालामदोंथाय? दंलाबायो आरो बे न'फोरावनो टिभिफोर नायदों आरो बे माथो खामानिबाव आरो बिहालाय। आइ नोंसोरजों फन रायलायदों? आबै इसानि जानो गोनां हौवा गोदान फन हरदों, ओंखायनो रायलायनानै एसे डायलग हरगासिनो आं फिसौजों। दे आबौ बाम्बुला, जेबो खोथा गैलाब्लालाय मालाबा हरलायदो। औ दे माला हरबानो जाबाय, हरबानो मोनगोन आरो मा बुंहरदों बेलाय? नै बावहारि, मालाय दैजिनि थाखायसो बिसोरहा खोमानि, गन्थंनि, आखाइनि, गोदोनानि गासिखौबो सनानि दाहोलायखानोसैनो। आरो हाबाखौबो जा गिदिर खुंखागोननो मालाय, अमाखौनो माथाम माब्रै बुथारखागोननो। अमा जायैफोरनो बोरमानो, बोरमा जायैफोरनोसो बयलार होगोननो मालाय, जा गिदिर खुंखागोननो। जि खाफाल गोलैखाबायहाय जोंहा आबै दैजिया ना। आयै, बिथिं आरो जि गोदै गोदै सिमां। हनै बिथिं आरो हिन्जावसाया मा दम होदों मिथिगौ? सोर मा दम होदों? माथो बेलाय सोरबा रियान ना रियान, बिनि खोथाखौसो बुंबाय थादों। बे बाम्बुलाजों बियो हाबा जायानो, थैनानै थांब्लाबो जायानो, रियानजोंसो हाबा जायोनो माबा। मा बेबायदि बुंदों बियो? औ, बिजों हाबा जायानो, गोसो गैयानो, फसायाखैनो बियो। गोसो थोनाय दंखायोमोनब्लालाय आं सोंनायाव मानोथो खोन्थायाखैमोन बेलाय? आंनि मान सनमान जाजोबनो नागिरदों बियो। आयै, बेस्रा बिथिं आरो बेखौ फसायनानै सना रुफा दाहोलायनो नागिरदों। बेबायदि न'खर फिसाय मोननानै मा नांबावगौ बे बाजारिनोलाय? है, मा जायो जागोन मालाय गावसोर, बिबै मिथिगौ फिसौ मिथिगौ। ओइ देवानि बाग्रामसि, साथा लालायना बहा देवानि मारिहैनो नागिरदों? खोनानो मोनदों आं नोंखौ, नों माथो सोरबा रियान ना रायान बेखौसो मोजां मोनो होननानै। नोंहा जुदि मोजां मोननायानो दंखायोमोनबा मा बालनोथो नोंलाय आंखौ सोंहोफैयामोन? हो, गोदो मानो बुंनानै लाखायाखैमोन नोङो जेब्ला सोङो अब्ला? हो, दासो गासै खोथा बाथ्रा जाखांनायनि उनावनो बेफोरबायदि बुमा जागोन नामा? खोनासं, जायखौ खोथा होबाय बेजोंनो नोङो जानो नांगोन। सोर रियान थियान आं बेखौ जेबो मिथिया। आरो साथा लाना बहा थांनो नागिरदों? खबरदार आगानसेबो आगबारिनो मोना। आबै, आं लोगो सासेनावसो थांनो, मोनसे गोनांथार खामानि दङ। सोर लोगो बेलाय? मा गोनांथार खामानि बुं आंनो, आं मावनानै होगोन। थेवबो नोङो न'निफ्राय जेरावबो थांनो मोना। साला बाग्रामसि बाजारि साला, नों बेबायदिसो न'खरनि मान सनमाननि खोथाखौ सानासै नोङो? आरो बे रियान ना सियान सोर बेलाय, बबेनि? मानो नांगौसै नोंनोलाय? नोंथ' मिथिखाबाय दा आंखौ रियानजों मोजां मोनो होननानै। आरो नोंनोलाय मानो नांगौ? आं बे रियानजोंसो हाबा जागोन। अब्ला मा खिजानो बै बाम्बुलामोनखौ लिंहरहरामोन? हा, सोंजागोन होननानै मानो बुङामोन नोंलाय? हारे आबै, सेंग्रा सिख्ला बैसोआलाय गाव गावनि सिरि सिरि मोजां मोनखोमानाय, सोरखौबा फसायखोमानाय बेलाय थाखायो माथो। बिदि होननानै दि आं रावजोंबो नायजानो मोना बेथ' खोथा नङाना। नायजाना नायबाय मा सेंग्राया माबायदि? सेंग्राया मोजांबालाय जागौमोन आरो, दा सेंग्राया मोजां नङा नालाय रिजेक्ट खालामबाय आरो आं बेखौ नांला आरोहाय मा, दा आंनि मोजां मोननायजों हाबा जागोन आरो। ए मोजांबा नोङो बै सेंग्राखौ थका होनानै बेजों थांगौमोन। दा बे सेंग्राया गाज्रिखायनो बेखौ थका होनानै बैजों थांनो नागिरबाय नोङो बाजारि। हो, नाव गंनायाव आगान होनो नागिरदों। जामब्रगोन नोङो, जामब्रगोन।
बेबायदि एथ' मोजां मानसिखौ मोनखानायखौ हगारफिनबा जामब्रगोन नोङो मिथिगौ दिनै नोंनि थाखाय आंनाव फन हरलायनानै सोंहरदों दैजेनो आंजों सना रुफा दाहोनो नागिरदों होननानै बेसेबां नोंखौ फसायलांदों नाय बेसेबां नोंखौ हामजालांदों दिनै नोंखौ बेसेबां सुख सान्तियाव लाखिनो नागिरदों बिसोरो बेबायदि भाग्यखौ नोङो खोमानानै लायोब्ला जिन्दागि गाबनांगोन नोङो गथ' जिन्दागि गाबनांगोन जियानो जाबाय जिन्दागिया गाबनाङोना मिनियो बेखौ दाथ' नुहुराखैबो ना आरो माब्रै जागोन बेखौथ' नोंबो मिथिया आंबो मिथिया बे बुंनायसो बाथ्रा आरो आबै संसारखौथ' आंसो जागोन नोंसोर जाया आं जायजों संसार जागोन बेखौथ' आंनि थाखाय एसेबाबो आंनि सुपार हिर' जानो नांगोन ना आंहा बेखौ एसेबो फसायाखैनोब्ला आं बेजों बोरै हाबा जानो नोंसोर हरथारदों होनोब्लाबो मा आं नोंसोरनि हरथारनायजों थांनानै आं असान्ति थाहैनांगौ नामा आंसो संसार जागोन आरो आंनि सान्तिखौ आंसो लागोन आंसो मोनगोन बेनिखायनो आं आंनि जिउनि पार्टनारखौ आं नागिरनानै लागोन आरो बुंहरफिनदो बै सेंग्रानो जे नोंजों हाबा जालानो होननानै आरो सना रुफा दाहोनो नागिरदों बेखौबो केन्सेल खालामहोहरदो आं लोगोनि न'आव थाङो सोर लोगो बिलाय सोर लोगो बबेनि खोन्था बे रियान ना सियान बेखौसो लोगो हमनो थाङाथ' नोङो सिख्ला मानसिनियाव हाजार हाजार लोगो थायो आरो आं मानो थांदों आरो आं बबेयाव लोगो हमहैयो आरो आंनि लोगोआ बबेनि बेखौलाय नोंनोलाय दिनैलाय मानोथो एल' एला नांगौ गुबुन दिनफोराव आं थाङोब्ला बहा थाङो सोरनाव थाङो सोरजों मा खोथा दं सोंफेरोमोन मालाबा जेब्ला आं मोजांमोन नोंथ' आंखौ उदिसखौनो लायामोन दा एसे समस्या जादों नालाय आं बै नायनाय सेंग्राखौ नाङा होनदों नालाय बेनिखायनो मानो दायो आंखौ डिउटि होनो नागिरदों होआ आङो होआ थां बिबैया मोजांनि थाखाय खालामना होनो नागिरब्ला गाज्रि जादों दा सानसेनो पस्टायना गाबनांगोन ना गाबनाङा गथ' बेखौल' नाय नोङो हे सर आंनि बे फिसौआ मा जाखो एथ' मोजां खालामना होनो नागिरदों जिन्दागि मा खालामना लानो नागिरदों बियो एथ' मोजां सोमोन्दो जाबाय दालाय आं बोरै फिरायफिनहरबावनांगौ जाखो लासिंलाय आयै बहा थांखो बिलाय थांबाय बाजारिया थांबाय सोरबा लोगोखौ लोगो हमहैयोनो सोर बिनि लोगोआलाय बबेनि नों मिथियो सोर सेंग्रा जानो हाथावगौ बिदि आरो बिनि बेफोरबायदि लोगो सोर दङ जे दिनैसो बेहा बे लोगोजों माबा मोनसे खामानि नङा आयै बियो बै सेंग्राखौनो लोगो हमनो थांनो नागिरखादोंदां नों थांनानै दैजिनि उन थांफा आरो ना एसे नोजोर हो सोर लोगोजों थांमारो ना बियो बै रियान होननाय सेंग्राखौनो लोगो हमहैयो नों थिग आइडिया होदों बिहामजो नों न'आवनो थाथ' आं दिनै बेखौ CID होथारगोन मानोबा मैया रियानखौ लोगो मोननानै बिनि माखासे खुगाफोरनिफ्राय राव खोनानानै दिनै बेखौ मानोबा आरोबाव लोगो हमनो हास्थायदों आंनि बे गोसोआ बेबा फैगोन ना फैया आंसो थानो हायाखै नाथाय बियो आं जेरै जादों बेबायदि जादोंना जायाखै थारैनो जुदि रियाना आंखौ मोजां मोनमारदोंमोनब्ला बियो दाबो आंखौ एक्सेप्ट खालामगोन आंहा फोथायनाय दङ थारैनो दिनै रियानखौ लोगो मोनोब्ला आंनि गोसोनि गासैबो बाथ्राखौनो आं दिनै बिजों रायलायनो हास्थायगोन सोर लोगो बिनि सोर लोगोखौ लोगो हमनो फैदों बियो नायखोमागोन आं रियान फैगोन ना फैया नों गोसोआथ' बुंदों रियाना दिनैबो आंखौ लोगो हमनो फैगोन होननानै रियान दिनै नोंनि सिगाङाव आंनि गासैबो गोसोनि बाथ्राखौ फोरमायनो हायाब्लाबो नोंनि फन नम्बरखौल' आं बिनो बोलो गोरा खालामगोन नोंनि फन नम्बरखौल' मोनथोंसै बिनि उनाव आंनि गोसोनि गासैबो खोथाखौनो बिनो फोरमायगोन बै बाम्बुला होननाय सेंग्राया नायनो एसे मोजांब्लाबो जायोमोन नायनोनो एसेबो मोजां नंथारा हा मेगनजों नुखा नायखा बोरैथो एथ' सेस हौवाजों थांनांगौ जाखो आरो बैसोआबोथ' आंनिफ्राय जा गिदिर जाखागोन एफा गिदिर हौवाजोंलाय आं बोरै हाबा जानांगौ जाखो रियान नों आंखौ मोजां मोनोब्ला मानोथो बुंनानै लायाखै नोङो मानो लेट खालामा ओहो रियाना फैनाय नङा मानोना आं दि दिनै रियानखौ लोगो हमफैबावगोन बेखौथ' रियाना मिन्थिया आंनि गोसोआसो मानोबा रियानखौ नागिरबोदों बियो फैनाय नङा दा रियानखौ आं माबोरै लोगो मोननो हागोन आं रियाननि फन नम्बरखौ माबोरै मोनगोन बा रियानो आंनि गोसोनि खोथाफोरखौ माबोरै फोरमाय हागोन नङा मालाबा मोजाङैनो सुलु खालामफिनबावगोन दिनै दायो बोरैबा बे आंखौ नुसनोब्ला आं बिनि साननाय बिनि प्लानिं आरो बिखौ CID होनाया आंहा जेबो लाब जानाय नङा बेनिखायनो आं दिनै थांफिननोसै आं रियानखौ लोगो हमनोब्ला आं कलेज थांफिनथारनो नांगोन आं गाबोननिफ्रायनो कलेज थांफिननोसै रियानखौ आं कलेजावसो लोगो मोननो हासिगोन जेसे हागौ थाबैनो आं रोनखौ लोगो हमनो हास्थायनो नांथारगोन दाथ' आबैमोना आयंमोना गासैबो मिथिबाय जे रियानखौसो आं मोजां मोनो बा रियानखौसो आं हास्थायो बै सेंग्राखौ नङा दाथ' बिसोरो बै सेंग्राखौनो फसायथाबदोंब्लाथ' बिसोरो हाबाफोरखौ गाबोन सबनिनो खालामनाबो होनो हाथारगौ जेरैखि जाया आं बेनिफ्राय बारग'नो नांथारगोन आं गाबोननिफ्राय कलेज थांफिननो नांसिगोन आइदै मासुमाया खेब खाबखाम मानसोदों देरहा फिखुं खुरना होलाय एसे बा लुलु खामानि थिनथारोलै जि गेसाव मोनामदों मानसियानो दुगैखायाखैदां
दा बिखुं खुरगोन आंनि आसुगुरफोरावसो मैलाफ्रा हाबजोबगोन है खुरालां बांद्राय नङा मिथिखा हराव कारेन्ट गैयै समावबा एथ' गिसि सिबना होदों आं नोंनो गिसि सिबना होयैनो उन्दुनोनो हायाखै आङो गावनि उन्दुनायखौ फुरथि खालामनानै गावनो गिसि सिबनानै गावखौ आलो गोजोन उन्दुहोदों दा आंनि बिखुं आन्था खुरहोनायखौनो एफादि बुंदों नोङो हामाब्रा हौवानो गिसि सिबना होनाय आन्थाखौनो हिसाब लायो आरो हिसाब लायाब्लालाय माथो नोंनि हिसाब लाजानायनि खामानि मावदों हा बिखुं आन्था खुरनो होनायानो मुगैलुलु जाबाय दे खुरगोन दे महारानि मोजां खुर जायाखै नङाब्ला दाहराव कारेन्ट थांबावबा गिसि सिबना होथार आङो ओमफ्राय बेयाव गसं खुरबाय थानांगौ जाहैबाय आङो थौना खुरजानो बबेबा मोजां जायगायाव जिरायनानै खुरजा आं मोजां जायगा नागिराखै आं आइखौसो माला फैगोन नेगासिनो गोरलै गथ'सो मोनखो ना माखो गावखौनो आइया बजारनिफ्राय माला फैगोन माला मेथाइ मोनजागोन जमनानैसो दङ ना माथो नोंलाय नङा जाम्बा दैजिखौ दाखाल नायनो फैनाया बे सेंग्राजों हाबा जायानो दैजिया सोरबा रियान ना मा बेखौसो गोसो थोयोनो दा बिजोंसो लोगो हमनो थांखादों बायदि मोनदों जोङो बेनिखायनो आइया सिआइडि हैनो थांदों बेनिखायनो आइखौ माला फैगोन माबाफोर नुबोदों नामा होननानैसो सोंनो थादों आं मा दाखाल नायनो फैनाय सेंग्राजों हाबा जाया होमब्लालाय मानोथो सोंजाखो बिलाय मानोथो गोदोनो गोसोथोनाय दंखायो होनना बुंना लायासै बिलाय मालायबा बे एथ' मोजां सेंग्राजों हाबा जायाब्ला माबायदि हौवाखौ नांगौ बिनोलाय हनै इसेयाबो जामब्रखाबाय आरो दा बेबो जामब्रनो नागिरदों नामा जानो नाङाथोंलाय माबायदि जायो बियो एथ' मोजां सोमोन्दो सोंनो फैनाय मानसिजों थाङालासिनो बेलेग मानसिजों माबायदि थांथोंलाय न'खरनि मान सनमानखौल' जाथों बिखौ आं दानस'नो हायो ना हाया ओइ बिमायं बुंनानै हो दैजिखौ न'आव फैब्ला आंखौ रागा जोंदों होननानै बुंनानै हो सोंनो फैनाय हौवाजों हाबा जायाब्ला नोंखौ नोंनि आयंआ मा खालामगोन होननानै बुं ओमफ्राय आंनि सायावलाय माथो रागा जोंनांगौ जाखो नोंखौ रागा जोङाखै आं दैजिखौसो रागा जोंदों दैजिखौसो बुंदों आं नोंखौ बुंनोसो थिनदों दा बायदियाव सोंनो फैनायजों थाङाब्ला जिन्दागि आरो न'आव माब्लाबाबो आथिं होनो मोना होननानै बुंनानै हो बेसेरा गावनि फिसाजोआ उन्दैयावनो हाबा जाजानायखाय दा दैजिखौनो गावनि फिसा बायदि अनथारो जायब्लाबो दुखु मोनगोनथ' आरो एथ' मोजां न'खरखौ मोननानै बेलेगजों थाङोब्लाथ' आरो बे बेराफारसे मान सनमाननि खोथाबो थायो दुखु मोनखागोनथ' आरो जायब्लाबो नों फैबाय आयै दैजिया बहा थांमारदों सारियालि लामायाव गसंनानै दङ हयथ' बियो सोरखौबा नेदों बियो सोरबा लांनो फैदों नङाब्ला बेयावनो सोरखौबा लोगो हमनो नागिरदों बिसोरो दंफां लाइफांबो गैयाना थाखोमानानै नायखोमानो बिनिखायनो बोरैबा नुलायलांगोनसो होननानै फैफिनबाय आङो दिनै सानसेया थाथोंसै र' गाबोन सबने मोजां सिआइडि होगोन आं बेखौ आरो बिहामजो दैजिनो दा मिथिहो जे आं सिआइडि होखोमादोंमोन होननानै बेखौ गाबोन सबने नोजोर होबावगोन आं जागोन दे आयै मिन्थिहोआ दैजिनो